Hi guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनहा मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ नायदो लोगोफोर। जेनेबा उन्दैफोर गेलेनो मानो जेनेबा टाइम जाबा मोजाङानो जाबाय आरो जोंनि क'क्राझाराव बेखौ सुइमिं पुल एरि बानायनायनि थाखाय जों ओरैजाय दङ जेनेबा गौराङाव उन्दैफोर गेलेग्रा माग्रा दं बेबो मोजां जेनेबा इन्टारेस्टआनो उन्दैफोरनि थाखाय जेरैबो। जानो हागोन आरो नैबे रेस्टुरेन्टआ जायगानि रेस्टुरेन्ट आरो मोजाङानो जादों गोसोबायदि गेलेदो उन्दैफोरजों गेलेफादो बुरैबाबो गेलेजायो आजिखालि गेलेनो गोसोबा बुरै बुरैयानो गासिबो गेलेजोबदों इन्टारेस्ट मोननानै। नैबे सानै मानसि गाखोना मिनिनायखौ आंहासो जा मिनिफादों मिनिनो ओंखारनानै मिनिथाव बुंखायो। नैबे जायगाया जेनेबा एक्सारसाइस एरि खालामग्रा गासिबो दं नालाय गिदिरफोरनि थाखायबो मोजां आरो जायगाया। बाय बाय लोगोफोर आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै लोगोफोर मोनाबायबो न' फारसे गिदिंलांफिननोसै मोनानाय सम जाबाय।